Longthong Juga फैफिनबाय लंथं मडार्न जुगा दा प्रेजेन्टआव मा सोलिगासिनो दं, माबायदि सोलिगासिनो दं बेखौ मिथिहोनो थाखाय नोंथांमोननो आङो आपडेट लानानै फैलायबाय। मानोना थाजिम नार्जारी खननाय बे एसेबां मोजां रमान्टिक संखौ जोंनि बाजैमोना दख'ना बोखोनानै मोसानानै गाज्रि खालामबाय, मैला खालामबाय, माने एसे गाज्रि नुहोबाय आरो माने। मेथाइआथ' जोबोद रमान्टिक संमोन, नाथाय मेथाइआथ' दख'ना बोखोनो थिनाखैमोन। लंथं जुगा फैलायबाय, लंथं जुगा फैलायबाय बेबायदिसोमोन। नाथाय दख'ना बोखोनो थिनाखैमोन, नाथाय जोंनि बाजैमोनहा दख'ना बोखोनानै थाफ्लि देखायबाय, फेन्दा देखायबाय, खिथुमानि देखायलांबाय। एसे गाज्रि नुबाय आरोना, जारलासो। 10 दिनाव आं नायदों नैबे रमान्टिक संखौ, लंथं जुगा फैलायबाय। बे रमान्टिक सङा 10 दिनाव 8,81,000 भिउस मोननो हादों आरोना। नोंथांमोननि दख'ना बोखोनानै मोसानायनि जाउनाव नैबेखिनि भिउसखौ जोंहा मा प्रडाक्सन मोनथाय बे बिथांनि दिहुनजानायाव बे मेथाइआ रिलिज जादोंमोन। दा बिथांमोना नोंथांमोननि अननायजों बिथांमोनाबो प्रफिट जादों, नाथाय एसे गाज्रि नुबाय आरो बै दख'ना बोखोनाया। माखासेफ्रा बारा बोखोआखै, एसे खम बोखोनानै मोसादों। माखासेयाथ' एसे बोखोथारदों आरोना, थाफ्लि ओंखारलायनाय आरो। थ' लोगोफोर, बेबायदिनो आङो आरो बेबायदिनो मोजां आपडेट मोनोब्ला आं लाना फैबावगोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो, नैबे भिडिअखौ नायग्रोदो। नैबे मोसानायखौ माने बयनिख्रुइ एसे बांसिन दख'ना बोखोनायखौनो आं नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना। बिनि उनावथ' आरो ओरै एसे गोबां दङ, आरो ओंखारबाय थागोन। दासो 10 दिन जादों, आरो बे सोलिबाय थागोन। माने भाइरेल भिडिअ नालाय, भाइरेल रिल्स भिडिअ नालाय, आरो ओंखारबावगोन। आरो बिनिख्रुइ एसे बांसिन बोखोरा ओंखारनो हागौ। अब्ला आं नोंथांमोननो आपडेटखौ लानानै फैगोन आरो नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। आङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय। लंथं मडार्न जुग, लंथं मडार्न जुग, लंथं मडार्न जुग। थुङै गिदिं गिदा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय। लंथं मडार्न